दिनैहाय बनरग मण्डल अफिसाव जोङो बनरग मण्डलनि जेसेबां प्राइमारि जेनेबा हाइस जारबारिनिफ्राय जादों आफागाव आरो गंसेगावनि एसे दं घसकाटानि गासै 300नि एसे बारा दिनैहाय बेनो जाबाय आरो लाबावनांगौ दंमोन खिन्थु आं बादा हरदों दिनैहाय हयथ' मोनब्रै जायगानि फैबावनांगौमोन बिसोरखौ नांथ'ला नोंसोर थाथ'दो गासै आं बिदिनो 300 350 टारगेट लाखादोंमोन खिन्थु 300नि बारा जाबाय आरो फैजोबदों जाय खोथा होदों बिथांमोना दा आवगायाव बारा बुजियामोन जोंनि बर'फ्रा दा लासै लासै बुजिनो हमबाय बिजेपिआ मा खामानि मावदों बर' जाथिनि थाखाय बेखौ लासै लासै बुजिजोब्बाय आरो बुंनो थाङोब्ला बिजेपि सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ दानि देरफुनाय सेंग्राफ्रा बयबो मबाइल एक्सपार्ट जोब गासिबो मबाइलावनो गुगोलाव सार्च खालामनानै नुजोबखायो बेफोरखौ लानानै गावसो बयबो रायजो राजानि बिमा बिफाखौ बिथांमोना आंजों थिनहरदों जयनिं जाफैदों आरो गासिबो बिथांमोना जोंनिनो फुराना मानसिखामोन बाव गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोर दङ जोंनि माखासे इउथनि सेंग्राफोर माखासे सारेनियर इन्डिएफबि माखासे इउपिपिएलनिबो दं माखासे बिपिएफनिबो गोबां दं दा बुंनो थाङोब्ला झारबारि एरियाना गासिबो बिपिएफनि जोब आपनाबो बिपिएफनि जोब दा आसा खालामबाय माने देरहानाया 100% खाथां आरो बिथांमोना आंनि जानानै मावनो होननानै बिथांमोना दिनै फैबाय जेब्ला निस्सय बिथांमोना आंनि जानानैनो खामानिखौ मावगोन जिहेतु आंहा बनरगाव मण्डल हिसाबै टिकेटआबो फाइनालखा आरो देरहानायाबो खाथांखा बेखौ नुहुरनानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना दिनै आंजों फैनानै जयनिं लाफैगासिनो दं बेयाव लाबोनायाव साननो हागौ मानसिफ्रा पाब्लिकल' जादों होननानै नाथाय बाव साफा साफा गामि ओनसोलनि बहुत ओनसोलनि लिडारफोर दङ बे बिथांमोनासो बे जोंनि बे रायजो राजाखौ लानानै फैदों जौगुरि बिसिटिसिनि आन्डारावनो अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन आरो आङो दिनैहाय बिपिएफनि दिनै आङो बिजेपिखौ मोजां मोननानै पार्टिखौ मोजां मोननानै आरो सारनि माबाखौ मोजां मोननानै गोदो आगोलावबो ज' जों मावलाय हायोमोन सारखौनो जों देरहाखादों दिनै आङो गुबुनखौहाय बखिनो थाङा जायखि पार्टि जाया मानो दा आङो बिपिएफखौ नागारनानै दिनैहाय आंजों लोगोसे 19-20 जनसो दङ आं बिसोरखौ लाबोफानायजों लोगोसे दिनै आङो बिजेपि दोलोआवहाय जगदान जाबाय आरो आं आसा खालामोदि जों फैबाय थानाय इलेक्सन सेप्तेम्बर मासावहाय देरहाहोगोन होननानै आङो फोरमायनाय जायो आरोखि राजिब सारखौनो बिपिएफ आरो बिजेपिनि थासारिया थारमाने नंगौ आगोलाव जेरोखोम मोजांमोन दा माने बयबो थारमाने बिजेपिखौ मोजां मोननानै दा दिनै एसे गाबोन एसे बयबो माने दा लासै लासैनो मनज कुमार सारनावहाय राजिब कुमार सारनावहाय दा लासै लासैनो फैगासिनो दङ आरो फैबावगोन अनेकथा फैनो गोनां दङ दिनै बे जयनिं सेरेमनियावहाय जोङो बाहागो लाफैबाय आरो जोंनि सिगां अनेकथा मानसिफ्रा माने बाहागो लादोंमोन आरो फैबावगोन बेदिनो मा होनो समजों लोगोसे माबा लानानै आरो बेबायदि जयनिं हाबाफारिखौ लाबावनाय जागोन आरो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care,
BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।